खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 27 एप्रिल 2023 बारायजायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव स्पेशेलै बिटिसिआव उदखारि आफाद जोनोम जानो होनाय नंला। जुदि सोरबा केएल गोदान उदखारि आफाद दानायनि खैसार खालामदोंब्ला बेनि बान्थाखौ सोरखार आरो पुलिसा होगोन। केएल उदखारि आफाद खुलिबावनानै सोरखौबा दाबि खालामनाय, हुमखि होनाय आरो लुथिनो नाजानायखौ थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो खौरां बिजोंनि गेजेराव खोनाबोदोंमोन। बेनि उनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय चक्रसिलायाव केएल आरो पुलिसनि गेजेराव इनकाउन्टार जानाय जाथायनि सायाव अरुप कुमार दे बिथाङा बे बिजाथिखौ फोरमायदों। गिथाव बाथाव बमा तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माकुम बाइपास फ्लाइअभाराव आइइडि बमा बोखांनो हादों। अदेबानि बमाखौ नुनो मोननायनि उनाव जाथायखौ रौनिया हानजानो खौरां हरनायनि उनाव रौनिया हानजाया जाथायसालियाव फैनानै बमाखौ सिलिंखार खालामनाय जादों। बोखांनो हानाय बमाया 1 केजि जागोन। नाथाय बे बमाखौ सोर थांना दोनखो, मानि जाहोनाव दोनखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। अरुणाचल प्रदेशआव सासे बर'खौ गाग्लोबदों। आसामनि सासे बर' फालांगिरिखौ अरुणाचल प्रदेश रायजोनि माखासे दुथांफोरा पिस्तल देखायनानै रां लुथिदों। हलंगिनिफ्राय अरुणाचल प्रदेशआव मैगंनि फालांगिरि खालामग्रा गहपुर हालामनि गरायमारिनि थागिबि साम नार्जारि बिथांखौ पिस्तल आरो देगार देखायनानै आफादनि मुं लानानै गुन्डागिरि खालामनानै रां लुथिदों आरो साम नार्जारिखौ गाग्लोबदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। सिलाइ दंमोन, सिलाइजों नैबेहाय बुदों, खावलाया बुख्रांदों, दा एसे सेमदों। ओंखामबो जानो हायाखै आङो, हाथाइ सानाया। ओमफ्राय सासेया देगार लादों। दा बेखौ देखायना सिगिदों आरो। ओमफ्राय पुलिसफ्रा बुंदों दा माने नंखायसो बियो, माने सिलाइया अरिजिनेल सिलाइ नङा, बियो ड्राग्स जाग्राफोरसो। दा बिसोरलाय बोरै अरिजिनेल सिलाइखौ मोनगोन, बिसोर लानो हाया अरिजिनेल सिलाइखौ, बिदि होनना बुंदों आरो पुलिसफ्रा। एक्सन लानायनि खोथा जेबो बुंथ'वाखै आरो। दा एक्सन लानायनि जेबो खोथा बुंथ'वाखै। माने आं गारि सिङावनो दंमोन, ओरैनो उन्दुलांनानै दंमोन आरो आं। ओमफ्राय बे समावनो माने दुथां सानै फैनानै आंखौ माने बुलाबुसि खालामदों आरो। माने इउनियननि नाम लाग्रोदों बिसोरो। आं इउनियननि प्रेसिडेन्ट होननानै बुंग्रोदों आरो। इउनियननि आं प्रेसिडेन्ट। इउनियननि नामथ' बुङाखै, इउनियना अनेक इउनियन दं नालाय, जाय जिखुनु इउनियन होनदों आरो बिसोरो। ओमफ्राय दा बिदि होननायलाय आं ओमफ्राय बे बुंबाय आरो दा रिसिप्ट दंना गैया दहाय फुङाव फैनायनि जिथु इउनियननि रिसिप्ट। दा बे रिसिप्टआ दङ, दहाय फुङाव आं लाबोखादों बे रिसिप्टखौ होनना बुंबाय। ओमफ्राय आं रिसिप्टखौ नागिरबाय गारियाव। होमबा नागिरबा होमबा बिसोरो बै फारसेथिं सासे हाबबाय, बै फारसेथिं सासे हाबबाय आरो दरजाजों। दरजा खुलिनानै, दरजाया खुलिखानाय नालाय आं खुलिनानैसो माने थादोंमोन नालाय। ओमफ्राय हाबनानै दाना एकदम आंखौ दांग्रोमलाबायबाय, एकदम मबाइलखौ हमथेना लाखादों आं सिफियाव। ओमफ्राय साबि आखाइयाव गैथ'वामोन, आं गारि सिट सिङाव दोन्दोंमोन आरो आं साबिखौ। ओमफ्राय बिदिनो फैसा पकेटाव दंमोन। आं बे गस्ला सार्ट गानाखैमोन आरो, आं गस्ला गिन्जिल' गानदोंमोन गरमखाय। खै हाजारसो फैसा लांखो बिसोर? आंनिफ्राय दा पकेटाव दंमोन 150 थाखा दंमोन। ओमफ्राय फैसाया नोंनाव आरो बेलेग जायगायाव फैसा दंबावो नामा, फैसा बुरजा? ओमफ्राय फैसा बुरजाया माबायाव गारियाव, माने गारिनि बाक्सुआव आङो मानि पार्सखौ दोन्दोंमोन आरो लक खालामनानै। दा बेखौ मोनलांस्लाबासै आरो बिसोरो, हाखु दाखु जाबाय बिसोरो, मोनलांस्लाबासै, बेखौ मोनफिननायसै आरो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।